Lah. Oh. Ôi. Hey. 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 Ah. Hey. Này nó đi thu đi cho lành lạ बेखौ दा बुसै बे देनां गावनो लासैनो बुजिलांगोन बेखौ थांनो फिनदो Zahar, थुदो ना बैयाव दसे रायज्लायहैनि Zahar, मा जादों नों? माथो दुखुयै थाबाय थाखो? जेबो नङा सावगारि, जेबो जायाखै जादों दे नों, आं मिथिखायो जिनिया नोंखौ मा बुङा? Zahar, नों मा जामारदों? खोन्थाना मा जानो आंहालाय? जेबो जायाखै सावगारि, जिनाया सासे गोथार मोजां मोननाय सेंग्रा दं बिखौ बे माब्लाबाबो बावनो हानाय नङा बिदिब्ला जिनाया नोंनो गावनि मोजां मोननाय खोथाखौसो खोथादों? नङा सावगारि, बे गावनि मोजां मोननायखौ आंनि सिगाङाव बेबायदि खोथायाखै सेंग्राया मा मावो? बिदि बिखौ एसेबां मोजां मोनो? सावगारि, बेनि मोजां मोननाया बे जोंनि सकनि गेरेजावनो खामानि मावो मा? बिनि मोजां मोननाय सेंग्राया जोंनि बे सकनि गेरेजावनो दं? आं गाबोन पाप्पानो खोन्थाजोबनानै होगोन जाहार, बिसोरनि मोजां मोनलायनाया नंखायसो नों जेबो जिंगा दासि, थौ थांनोसै थौ बिफा आहा ड्रेसानो गैथारला हा बायना होनोबो गोसोखांथारला होमबा रलै बिमा आं माबा माबि लिरगासिनो दं दोन नोंनि लिरला लिरलिया आंनो हले दा बावैनो नांखाथारगौ नै बिफा दख'ना गोदान ओंखारदोंनो माथो मा दख'ना बिलाय बड'लेण्ड दख'नानो नों गाननाय जोमनायखौ मा सिन्था खालामदों आं बायना होगोन ना मा बड'लेण्डल' दामा दामि दख'ना दं माम्मी आरो पापा माथो जिनानि मोजां मोननाया बे जोंनि सकआवनो दंनो गेरेजाव खामानि मावोनो जाहारा आंनो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोब्बाय बियो बै सेंग्राखौ जोबोद मोजां मोनोनो बियो बेखौ नुनानै न'आव थांफिननोसै लिंलायबावोनो मोजां मोनना मा जानो बेबायदि सेंग्राखौ गावनि फरायनायखौ दोननानै बे गावनि इयुनखौ बुजियाखै जाम्बिया आं दं बिमा बे बहाय दंफैयो मोजाङानो जादों बिसिनि मोजां मोननाया माबायदि आं नायथारनि
बेबायदि सेंग्राखौ फाग्ला खालामना दोननांगौ। बे खामानिखौ आं गाबोननिफ्राय जागायसिगोन। औ सावगारि नोमफाया मोजां खोथाखौनो गोसोखांदों। नोंसोर गाबोन बे सेंग्राखौ नागिरनानै लाबोथार। जागोन मामि। नै बिफा सावगारि मोनालाय फन हरथाराखै नामा? आं माबा जिना थांनायनिफ्राय स्रि स्रायसो मोनथारबाय। मानोबा? आंबोथ' दोनहरफ्लांनानै जारलासो मोनबाय माथो। दिनै मानखौबो गाज्रि खोथा बुंनानै गुबुनाव थांहोबाय। दाबा बिनि बिमाया बोरैहाय दं खौरांखौनो लाजायाखै। ओइ आयना आयंखौनो थिनहरबाबो जायोमोन रांफोरखौनो एसे हरनानै। नों थिगखौनो बुंदों बिमा, बेबायदिनो खालामनांसिगोन। ओइ आयं आयना ओरै फैनायसाय। माथो जालायखोब्रा आयं? खामानिखौ दोनथ'। मानोमोनबा आयं? नैबे 500 रांखौ मान बिमानो होना फै आरो खौरांफोरखौबो एसे मोजाङै लानानै फैदे। जागोन आयं। बाजै ओ बाजै हाब दराबो गेवनायसो न'आव दंना गैयाब्रा? ओइ बाजै बाजै ए माथो आयना आगैसो। औ। फै जिराय फै। जागोन बाजै। बाजैखौलाय माथो लोरबांसो नुलायलांदों आंलाय। लोमजाबायदोंसो नामा? अ लोमजायाखै आगै, मानखौ गोसोखांनानै आं देहाखौनो बोरैबा मोनथारदों। दाबा बबेयाव दङ? बाजै बांद्राय दासान, बियो थिगैनो दं। सानसेबाबो फैफिनगोन बियो। दा बोरै मोनथिबावनो दाबा बोरै दङ बियो? बांद्राय दुखु खालामनाङालै बाजै, आं बुंबायना बियो थाबैनो फैथारगोन। नै बाजै आयं माहाजोना नै 500 रांखौ हरदो, न' लादो न'। मा? जोंना बिफाया 500 रां हरदों? औ। नों थगायाखैथ'? औलै थगायाखै। आगै जिनाखौ गुबुनाव दोनल'नायनिफ्रायनो स्रि स्राय जाथारबाय। आरो गावसोरबो दा जोबोर सिन्था खालामबाय थायो। बाजै आंहा न'आव खामानि दं, न' रांखौ लादो न'। थाथ' बाजै। दे आयना आगै। थोद जाम्बा बेखौनो सोंलाबाय थायो नामा? मान नों जोंजों दसे थांफानांगौमोन। औ मानोबा? नाथाय आं नोंसोरखौ सिनाय हायासै। मान नों आंखौ उनाव सिनायगोन, नों आंजों माबार थुदोल'। आंथ' सोलाबथारनाय नङा। नों थांफाथारनांगोन, मानोना जिनानि हालोदा जोबोर गाज्रियाव दं। मा? जिनाया दा बबाव दं? जिनाया दा जोंनावनो दङ। बियो नोंनि थाखायनो जाया लोङा जानानै दं। नों माबार थौदो ना। नों दसे थाथ'। दे। मा माथो जालायलायबाय थायोलै थै। फैदो मान। जाहार आरो मान नोंसोर बेयावनो जिरायथ'। जागोन। मान जिना बिमायनि न'आ बेनो। ओइ बिमा बिमा नों ओजा फैनायसाय। आं एसे बाजार खालामिनि। न'नि खरस माबाफोर नांगोन नामा? दंनायालाय दंखाजोबो। मैगं गोथांफोर एसे लाबफा आरो लोगोसे बेदर एसे लाबफाबानो जाबाय। अ दे जागोन दे। बानलु दंना गैया बानलु? बानलु नांथ'आ दे। आलु दालि एसे लाबोफाबानो जाबाय। पापा जों जिनानि मोजां मोननाय मानखौ नागिरना लानानै फैबाय। अ हामदो दे फिसा। थां जिरायनो फिसा।
जागोन पापा बिमा साया फुदुंहैदो नोङो आरो मैया आं खामानि थिननाया दानो दिनैनि जानांगोन सावगारि आदै मादैया न'आव गैया नामा दङ जाहार आं दासो खोन्थाना फैदों अ आलासिफोरा सफैबाय नामा औ आदै सफैबाय मान होननाय सेंग्राया नैनो खुलुमबाय आदै अ जिराय गोजोनबाय जाहार आलासिखौ लाबोनायनि थाखाय थेंक्स आदै आस्सा मान होननाया नोंनोमोन नामा औ आदै मान होनाया आंनो अ आस्सा मान नों दा मा मावो आरो नोंनि फरायनाया बेसेबां आं गेरेसाव खामानि मावो आदै आं फरायनो आस्सा दे मोजाङानो दे जेबो नङा सावगारियाय नोमाखौ साहा लाबोनो खोथाहैदो जागोन पापा ए मोनफैबायानो अ दे होदो जाबो बिमा नोंबो जिरायफैदो दे होमबा साया लोंलायदो जागोन आदै लोंदो मान साहाया मान होननाय सेंग्राया बेनो दा अ बेनो दे मान साया लोंदो औ जिनायालाय माथो दासिमबो नुजाथिफैया फैगोन दे बियो दे बिमा जानाय लोंनायखौ नोङो बानायदो जोंहा जिनानि बिजामादैया मोजांथार जाहार माना मा जाखो हो मान हो मा जालाबायखो बिलाय हा मा जामारखो मान आमाय माना मानो बिदि जालांखो मिथिया मानो बिदि जादोंबा ना बबावबा जौफोरसो लोंना फैदों औ बेनोखा बे जौ लोंना फैखाथारदों मानोथो बेबायदि जालांखो नङा आमाय आरो आनै बे जौ लोङा थारैनो बे माबा मोनसे जाथारदों आं मानखौ नायहैनो र' आनैसो नों मानो थांनांगौ आं थांगोन र' जाहार नों थाथ' आं थांना फैगोन दे आदै सावगारि दहायथ' माना बिदि नङामोन माना हरखाब मा जालांखो आंबो जेबोखौनो हमनो हायासै मा जालांखो थारैनो मा जामारदों माना दे बेफोर खोथाफोरखौ दोनदो सावगारियाय दे नोंरा जाहारखौ ड्रेस गानस्लायनो होदो आं ओंखाम ओंख्रि बानायनो थांदोनि
मोसौफोर मा नायखो बेनि देहा सोलेर थोल्लो बोलो खालामनो हो बाखि जा मावनांगौ आं दं आं थांबाय बेखौ मावनो थाब दे बिदिबा आदा जाहार ड्रेसफोर गानस्लायहैदो नांथ'लायला सावगारि माब्लाबा जालांसिगोन ओंखामखौ दे बिदिब्ला थाथ'दो आं थांफिननोसै जिना बांद्राय दुखु दालासै औ दे जिना नोङो मानखौ मा जायो आं बेखौ मोजां मोनो आमाय आं बुजिखादोंमोन नों बे खोथाखौनो बुंगोन होननानै नों मानखौ मोजां मोननो लाजेननांगौ मानो आमाय बेथ' जौ फाग्लासो नों बेखौ माब्रै मोजां मोनखो माना जौ फाग्ला नङा आमाय बियो मोजांसो आं मानखौ मोजां मोनो आरो बे मोजां मोननायखौ रावबो बुरखाय हानाय नङा आंखौ आमाय जिना नोङो मानजों मोजां मोननायखौ गारनाङो नङाब्ला नोंसोरनि मोजां मोननाय पुतलानिसो जागोन बेनि जायगायाव नोङो जाहारखौ ला जाहाराबोथ' गोजौ थाखोनि मानसि गिदिर फरायनाय सेंग्रा आमाय आं बुंबायना मान आरो आंनि मोजां मोननाया दिमोल दैसानि दैयाव रोखायै लिरना दोननाय दं नोंसोर बेखौ नागिरब्लाबो नुनो मोननाय नङा सोर खोथानाय दैयावनिखि हांखो लिरनाय दोन बेफोराव आं बुंदों नोंखौ मानखौ बावगारनांगौ आमाय आं मानखौ सिमा गैयि बादि मोजां मोनो जिना माना मा जाखो जाहार मानखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा लामायाव बुना गालांबाय मान मा खालामनांगौ जाखो दालाय नोंखौ सोर बिब्दि खालामनांगौ मान आंनि
आंनि मानखौ सोर बिदि खालामलांखो प्लिज आंनि मानखौ सोर मारैखो खालामदो ना गोसोखौ एसे हमथा आच्छा बे जाथाया बोरै जाखो सेंग्रा सार जाथायनि सोमोन्दै आंबो जेबो मिथिया बेफोर माबोरै जालांखो आंबो लामाथिं फैनाय समावसो नुदों बिदिब्ला नोंसोर माखौ नायबाय थाखो दायनिगिरिखौ नुदोंना नुवाखै नोंसोर सार बे सेंग्राखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बुग्लिनानै गालांदों आं निजि मेगनजोंनो नुथारदों सार नोंसोरबो नुनाय नामा हैद नोंसोर बांद्राय स्टाफ जाथारबाय फजनथा नोंसोरबो नुनाय नामा आच्छा बे दायनिगिरिखौ संदांनायाव जों दंसै बे सेंग्राखौ मेडिकेलाव लानानै माबारथ' सिना नों न'आव थांदो आं मानखौ हस्पिटालाव लाना थांसै सिकिउरिटि